Tarik guli, ane, dah. Dal beri khunai, hari beri khunai buat fat gitu. बोला कि आमाक खिलंजिया बोली कक तेतिया आमी অসমীয়া ভাষা লিখি सर 100% लिखिब অসমীয়া बोली 100% ना आपुन डायरेक्ट फांसी केला नाले डायरेक्ट गुली ane Dal beri khunai, hari beri khunai buat fat gitu. Mungklong kali mungklong, isinya mungklong, jengnya mungklong masih sama boy boy zaman nalai. Tapi bisir governmently system khungna gitu. Governmently khungnya bisir mana बहुत kesuman maafnya mana थाखा फैसानि बहुत गोनां दं थाखा फैसा अभाबाव बेसा गैया नों गोगोम खुंनोबो हागौ होमबाबो जा इउनाइटेड फराम सिस्टेमै सेन्ट्रेल जा जिखिनि दं बेखौ जों खुंनाय जागोन आरो मोनसे खोथा दिनैसिम जों सम मोनसे बयबो जयै खुंबाय थायोमोन दा मानो जों आलदा आलदा खुंनाय जादों सम मोनसे 4 बोसोर गभर्नमेन्ट जाबाय दिनैसिम जोंनि फुलफिलखौ दिनैसिम रावबो साक्सेस खालामनो हायाखै गभर्नमेन्टआ दिनै जेलाव थानायानो होन माटियासानो होन सोरबा मोननो गोनां जिखिनि दिनैसिम माने गभर्नमेन्टआ बेखौ 4 बोसोर बारबाय दिनैसिम माने 100आव माने 25%ल' मावदों 75%आनो जायाखै बेनिखायनो इउनाइटेड फरामा जा जोंजों बिसोरजों खुनु सोमोन्दो गैया जा जोंनि एक्सट्रा खुंगोन गतिके रायजो राजा जोंखौ बहुत सापर्ट होदों बयबो बेयाव लैहोर लैहोर फैगोन आं बेखौ आसा खालामो শিডিউলৰ ৰাইজে এই ক্ষেত্ৰত কেনেদৰে মত পোষণ কৰে অহা কেইটামান দিনত আমি তেখেতসকলৰ লগতো কথা পাতি ভাৰত চৰকাৰৰ লগত আমি আইদাৰ এই অঞ্চল কেইটা বাদ দি নহলে গোটেই অসম আৰু যদি আমি বুজাবুজি কৰিব নোৱাৰো কাৰ্বি আলং ডিমা হাছাও বিটিআৰ আৰু বড়োলেণ্ড এইখিনিক বাদ দি এই ৰিকমেন্ডেশন খেনি ৰূপায়নৰ বাবেও আমি ভাৰত চৰকাৰৰ লগত সিৰিয়াসলি কথা বতৰা পাতিব খুজিছো জন্মানি ৰাধাবত কৰেগা মাইলে এই एक्सीडेंट कोई भी नहीं এত কালা পলিজা খাই দি আছে কংগ্ৰেছ আই আছে गैला गजन गैला फैबाय थानाय जों 14 सेप्तेम्बरखौ बे जोंनि गहपुर हालामनि सिङाव दैमालु गेलेग्रा फोथाराव खुंनो थाखाय थाम थिम खालामनाय जादों